खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 1 फेब्रुवारि 2023 बारायजायो बुधबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय साननैसो सान सिगां क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बर' हांखोजों लिरनाय गैयैनि थाखाय मेडिकेल कलेजनि गेटनि पस्टारखौ एबसु आफादा बोखारनाय जादोंमोन। नाथाय दा गोदानै क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बर' हांखोजों लिरनाय थाफानाय बेनारखौ होफिननाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। गुजरात रायजोनि सिङाव थानाय राजकटआव खुंफुंजानाय CBSE नेशनेल सुइमिं चेम्पियनशिप खेलायाव डक्टर अनजाल दैमारि बिथांनि फिसाज्ला आरो बिथांनि हानजाया देरहानानै ब्रन्जनि मेडेलखौ आवग्रिनो हादों। बे खेलायाव UAE, ओमान, काटार आरो कुवेत हादोरनिफ्रायबो बाहागो लादोंमोन। अल आसाम केब मजदुर संघ आरो अल गुवाहाटी बाइक टेक्सि अपारेटर इउनियनजों खौसे जानानै दिनै 1 फेब्रुवारिनिफ्राय गुवाहाटी नोगोरमायाव अला आरो उबेर केब सार्भिसखौ बन्द खालामथ'नाय जागोन होननानै फोसावदों। लोगोसे बिथांमोना गावसोरनि थाखाय सोरखारखौ मोनसे गोदान एप्लिकेसन लाबोनो थाखाय खावलायनाय जादों। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला अला आरो उबेराव 10,000निबो बांसिन गारिफोरखौ खामानियाव बाहायगासिनो दं होननानै रोखा बुंथिदों। बनसु आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। चिरां डिस्ट्रिक्ट बनसु आफादा सोरखारनि हाग्रा बिफानजों सिलिंखार आरो थेर बेथेर खालामजानाय गासै 50निबो बांसिन नखरफोरनो माइरं दालि आरो बायदि बायदि जानाय लोंनाय मुवा बेसादफोरखौ रानना होदों। बनसु आफादनिफ्राय बुंनाय बायदिब्ला जुनारफोराबो थांना थानो थाखाय जायगा मोनो, नाथाय मानसि माहारिया जायगाखौनो मोनला नामा होननानै सोंथि खालामदों आरो थाबैनो हा गैजायैफोरनो हा होनांगौनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों। गुबुन फारसेथिं रायजोफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। जों बेसेबां खस्थ' मोनखो दिनै जोङो बे जायगायाव थाबाय थानानै जोंनि खाथियाव लेंसन बायदियाव हाजार हाजार सावथालफोर दं, बिसोर झारखान्डनिफ्राय फैदों, बोजोंनिफ्राय फैदों, बिसोरखौ दिनै मानो होनो हायाखै, बिसोरखौ मानो थाङाखै? जोङो बेवहाय बन सहि होदों, जोङो बेहाय होसोलावदों, जों थै गारदों, बिसोरो थानो मोनदों, जों थै होनाया जों मानो थानो मोनाखै? जोङो जिउ गारदों, बर' जाथिया बेहाय गोबां हाजार हाजार मानसि थैदों, दिनै सावथालफोरा थैयाखै, बिसोरखौ होआखै, जों बर'खौ मानो होदों? जोङो बेहाय जिउ होगोन, जों बेहाय बिखा फोरदांना जोङो थागोन। जों बर' हिसाबै जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंनि ट्राइबेल जायगायाव जों थागोन, बेनिफ्राय जों मालाबाबो जों दोरोदनाय नङा। जों बेखौहाय जोंनि आखाइनि आसि बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सुइ होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों, जोंनि देरहानायाव बियो दिनै सिफ जानो मोन्दों, गादियाव थाहैनो मोन्दों। दिनै जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय बियो सासे लिडार नङामोन नामा? बर' बिमा बिफाखौ बर' फिसाफोरखौ होनो थाखाय दिनै फेरेंगाखौबो आं सोंखारिनो आङो नाजादों। फेरेंगा, नोङो दिनैहाय जों नोंनो भट होनानै जों बिथांखौ देरहाहोदोंमोन। बिथारखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देखावनानै जाग्रा ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन। जोंनि फिसाफ्रा दाबो मुंबो साख्रिबो मोनाखै, खामानि मोनाखै। दिनैहाय जोंखौ लेथेर फिथेर गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफ्रा ओंखारगासिनो दङ, गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। आरो दिनैहाय जों बुंबावो, जोङो बे हानिफ्राय माब्लाबा ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै जों बे हायावनो जोनोम जोंनि फिसा फिसौ थैलांजासे जों बावनो थागोन। नोंथांमोना जोंखौ गुलि वाटार होबाबो जोंनि जिउखौ जों दान होयो। दिनैनो फैनानै नोंथांमोना एटेक खालामबाय जोंखौहाय, जों दानो जिउ दान होगोन। आरो आङो बुंनो नागिरदों, दिनै जोंहा मानसि हिसाबै हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, मुस्लिमानो जा, सावथालानो जा, बयहाबो इसोरखौ खुलुमनायनि मोन्थाय दङ। जोङो बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन, गिर्जा न' गायसनदोंमोन। बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै खुलुमै खुलुमै खावलाय जों रेन्जारफोरनाव डिआबुफोरनाव जोङो खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों। जोंनि बिखाया दिनै गावखांदों, खामब्लिखांदों, गोबां दुखु फैदों। जोंनि फिसायफ्रा खस्थ'
खामला हाजिरा मावनानै बे गिर्जा न'खौ लुखांदोंमोन नाथाय जों बिनिखायनो गोसोबा दुखु मोनदों गिर्जा न'खौ मुंबो खालामाबा जों दुखु मोननाय नङामोन बिनिखायनो जोंनो दिनैनो गाबोननि गेजेरावनो जोंनो गोथार गिर्जा न'नि थाखाय नोंथांमोना बेबस्था खालामना हरनांगौ फेरेंगा गिर्जा न'खौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों प्रमद नोंनि मन्दिरखौ सावब्ला नों माबादि मोनगोन नोंनि गोसोआव मा सानदों बर' बिमानि मोदाय गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया जोङो बे गोथार न'आव बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार जोङो बेबादि भारतनि लिडार गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो जोङो उपबास थायोमोन जोंनि बिमा बिफाबाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गाज्रियाव थानानै नासयनो हास्थायदों जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय बेयो बर'नि मोन्थायखा जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो हादान सिफायनानै जानो जों मोजां मोनग्रा जाथि नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि